I'm a fool for your love. Welcome to my YouTube channel guys. नोंथांमोनखौ आंनि नैबे भिडिअ'आव फिन खेमसेबाव गोसो गोथारै बरायबाय। नोंथांमोना होमबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनो दाबाव रायजोफोर अननानै थुलानानै हरबानो जाबाय। बेयावथ' थाखाबो नाङा फैसाबो नाङा ना, थुलानानै हर जेबो नङा। होमबा जों दिनै ओरैनो गरमै थानो बानानै फैदों आरो ओरै सासे लोगोनिबो बार्थडे दंमोन ना, बे बार्थडेयावबो ओरै फैथावथाव ओरै दिनै एसे बेरायहैसै माथो खालामना थानो होननानै दिनै फैदों। होमबा नायलांबाय थादो नोंथांमोना जायगाखौ बबेयाव थांनो नुहैखागोन। होमबा दे थ'दो। God, view, oh my God. मोनफैबाय जोङो होनबा नै सान्दुङानो बाब थानोनो हाया, गोजा जाबोजोब्बाय मोखांफ्रानो। नै ओरै थाबाय बावखुंग्रि बैसागु फेस्टिभेल जायोना बेयाव, बे बैजों थाबाय। गाइस होमबा जों नैबे हाजोजों मानखोनानै थांसै। बैयावहाय मोनसे वाटारफल दङ। ओइ सिथोबा गाजोब्बाय बोरै जाखो? लामाया नैबे लेन्डस्लाइड जानानै ओरै गोलैदों। बे दाख्लै फुरा अखा हाबाय थानायावनो जाबाय बियो। बरिया जाबायमोन लामाया, दा नै गाला जोबलायबाय। बिदियाव फैबाथाय गोसोआनो एकदमबारे जेनिबो दुखुआनो थाया। बैयाव मोनसे वाटारफल दंमोन, दा दैया माबादिथाय नायनो र', दाबो मोनाखै, थांगासिनो। हेलौ गाइस, होमबा जों ओरैनिफ्राय बे वाटारफलाव गैया, दैयानो खममोन थांबाय। बिनिफ्राय ओरै थांसै बैयाव हावहावआवहाय नायनो माबादि जानानै दङ हावहावा। होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो थांगासिनो शिलं लामा गाइस, शिलं लामा। सोरबाफोर बेरायनो फैफेरैफ्रा फैनो हागोन, बरिया मोनगोन, मजा मोनो। बरियानो ओरै हाजोनि गोजौजोंहाय लामा। गोसोआनो उसाव बादाव जाजोबो बिदि जायगायावबाथाय। ओरै हाजो थाबाय, हाजोनि उनाव ओरै दुब्लि, ओरै गय बिफां बारि, बरियाल' जायो गाइस। भिउ बरिया, हाजोनि जायगायाव हायेन, माइ गायग्रा दुब्लि, गय बिफां, खान्थाल बिफां ओरै सारि सारि। बिसिबां समायना बे जोंनि बर' गामि। गाइस बरिया मजा मोनो फैबाथाय, गोसो बोखायो आरोना बिदि जायगाया। नुखाबाय दा उनजों भिउआ माबादि बरिया नुखायो। सोरबाफोर गोसोआव अभार दुखु, अभार डिप्रेसन जादोंबा खेमसे बेरायफै बेजों, ओमफ्राय बेनि उनाव नाय नों गोसोखौ माबादि मोनो।
स्रां थांनाय बायदि मोनगोन नोङो बिदि जायगायाव। हाजारखि नों दुखु जाथों ना, बे दुखुआ मोनसेबो थाया बिदियाव। दुखुआनो स्रां जाजोबखागोन, बरिया आलमनो जेबो गोसोखाङा नोङो। फाइनालि गास सफैबाय हाव लेट जाबाय फैनाया जोंना। दुगैनो होननानै फैदोंमोन, गैया दा टाइमानो दुगैनोनो मोननाय नंला, गोजांलायबावबायसो नै। थामाम थान्दा जाखायो थान्दायाथ'। फैनाया लेट द्रायबाय, बेलासिनानैसो सफैबायना, नङाबा दुगैगौमोन आङो। दुगैनो थान्दा आमुल कुल लोंग्रोसां, आमुल कुल। बेखौ लोंनायनि उनाव एसे ओरै थांबावसै। मोनाद्रायबाय, नङाबा नै भिडिअ'आबो मोजां नुला। लेथ्रा बानायजोबोलै, मानो बिदि बानायो दे। जाबाय आराम प्लास्टिकआव लांफिनबानो जायो, खान्थाल जाफैबाय गाज्रि बानायलांजोबो ना। नायसाय लोंफैबाय, बेफोरखौ एसे साइड बानायनानै लांफिन, प्लास्टिकफ्राव सोनानै जमा दोनै। दिप्लाय टु देरबिल लामानि गेजेरावनो जायो बे जायगाया। हाव होनो जायगानि नामा। मालाबा फैबानो जाबाय, नोंथांमोनहा फैनानै नायफैनायबानो जाबाय। होमबा गाइस थांनोसै जोंबो, मोनाबायबो हनै साना दा थांगौ मागौ न'आव हर थौहैगोन, ओंखारबायबो। फैनायानो लेट जादों, दुगैनो होननानैसो फैदोंमोन जोङो, हनै दुगैनोबो मोनासै। ओमफ्राय दाथ' मा खालामनो, थांसै मालाबा टाइम लानानै आराम फैफिनसै। होमबा गाइस भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब बानायबानो जाबाय अननानै।